UPPL माने थगायनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाखौ थगायदों। भेन्सार स्कुलनि मास्टारफोरखौ सरकारि खालामगोन होनबाय, दिनै भेन्सार स्कुलाबो खालामला। दिनै UPPLआ IY न' थगायनाय आरो गुबुन गुबुन थगायनायाव बिथांमोना गोजो गोजो फैसा दङ। बिथांमोना हेलिकप्टार लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोबां इलेक्सन केम्पेनिं खालामनो फैदों। प्रमद बर'आ सासे बिराद थगायसुला आरो प्रमद बर'आ जि खोथा बुंदों मोनसेबो मावाखै होननानै जोंनि आब'मोन, जोंनि आइमोन, जोंनि बिमा माहारि आइजो बिथांमोनहा बुंदों। बिथांमोनहा बुंदों गावसोरनो 75,000 होगोन होननानै बिथांमोनखौ थगायबाय। जोङो क'क्राझार लकसभा समस्तियाव गोलैनाय BPFनि जानानै मानगोनां खाम्फा बरगयारी बिथांनि इलेक्सन फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो गोबां बनरगाव समस्तिनि सिङाव गोलैनाय गोबां रायजो राजानि जों मदद मोनदों। फैयै फैयै जोङो दिनै लास्ट प्रग्राम 6था प्रग्राम जाफैबाय दिनै साननि आरो गोबां रायजो राजा बिथांमोना सानजि खाफ्राबाय। फैबाय थानाय समाव मानगोनां हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF दलनो मानगोनां खाम्फा बरगयारिनो बिथांनो भट होनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना थिग जाबाय आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना बुंदों जों जेरैखि जाया BTC बासायनो नांगोन। प्रमद बर'आ सासे बिराद थगायसुला आरो प्रमद बर'आ जि खोथा बुंदों मोनसेबो मावाखै होननानै जोंनि आब'मोन, जोंनि आइमोन, जोंनि बिमा माहारि आइजो बिथांमोनहा बुंदों। बिथांमोनहा बुंदों गावसोरनो 75,000 होगोन होननानै बिथांमोनखौ थगायबाय। अरुणोदय स्किम दा बिथांमोनहा हराव UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनहा नकलि अरुणोदय फर्म रानगासिनो दङ। दा दिनै जोंनि बिमा माहारि बिथांमोना मिन्थिजोबखाबाय जे UPPL माने थगायग्रा, UPPL माने जाख्ल'ग्रा। UPPLआ बिथांमोनहा बर' रायजो राजाखौ थगायदों जे बड'लेण्डनि आन्दोलन खालामफ्लानानै प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौबो थगायदों। जि सानसिम बड'लेण्ड मोना गावखौनो दिन MLA मन्थ्रि जाया होननाय मानसिया दिनै बड'लेण्ड मोनामालासिनो MLA मन्थ्रि जाहैबाय आरो बिथाङा BTR रेकर्ड खालामनानै BTCखौ सुइजारलेण्ड खालामसिगोन होनबाय। नाथाय थांनाय जानुवारिनि 3 थारिखआवनो भारतनि हम मिनिस्टार अमित शाहनि सेक्रेटारि बिथांमोना बुंहरबाय BTR रेकर्डनि मोनसेबो दफाखौ मावफुंला, इभेन गामि दानख'नाय बेल' जासिगोन होनदों। दा बिथांमोना बिनि NITखौ लुला, बिनि रेल फेक्टरिखौ लुला, बिनि स्पर्ट्स इउनिभार्सिटि लुला, सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लुला, कुनु मेडिकेल कलेज जाला, NIT इन्जिनियारिं कलेज जाला, उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कालचारेल काम एक्सेलेन्स सेन्टार थुलुंगाफोराव लुनांगौ बेखौबो लुला। दा दिनै जों सोंनो लुबैयो जे UPPLनो मानो MP नांगौ जे BTR रेकर्डखौनो अकल गामि दानख'नायखौल' जुदि मावसिगोनबा माने UPPLनि MPआ थाङोब्ला पार्लियामेन्टआव BTCनि गामिखौल' दानख'गोन। दा बिथांमोनहा हयथ' रेल लामाखौ सिमा होगोन होनदों, ट्रेन हाइवेखौ सिमा होगोन होनदों। जुदि खोलाहा गामि दानगोन होनगासिनो दङ, दा बिथांमोना जुदि गामि दानोब्ला खोलाहा रेल लामाया सिमा जायोब्ला गोबां क'क्राझार टाउनानो खावसे थांगोन। राजा लामाया सिमा जायोब्ला गोबां जोंनि बिखा गेजेरजों राजा लामा थांदों, बे जोंनि खावसे बिखायानो थांगोन, खावसे बड'लेण्डआ थांगोन। ओंखायनो दा UPPL माने थगायनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाखौ थगायदों। भेन्सार स्कुलनि मास्टारफोरखौ सरकारि खालामगोन होनबाय, दिनै भेन्सार स्कुलाबो खालामला। ओंखायनो प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बेसोरजों समान रावबो थगायसुला गैया। एग्जाम्पलआ आंनो भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामगोन होननानै लिस्ट लाहोबाय, नाथाय प्रमद बर'आ आसाम सरकारजों कुनु दिन भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामगोन होननानै रायलायाखै। बिथाङा गावनि सार्थ, गावनि प्रब्लेमखौल' लानानै आसामनि चिफ मिनिस्टारजों रायलायो। ओंखायनो दिनै भेन्सार स्कुलनि दुखु दाहाखौ बुजिला, टेट पासनि मास्टारफोरखौ बुजिला। ओंखायनो जों BPF दोलोनिफ्राय साफ्रोमबो टेट पास, साफ्रोमबो भेन्सार स्कुलनि फोरोंगिरि, साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला जाय साख्रि मोनाखै, साफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि जोंनि बिमा माहारि आरो साफ्रोमबो अरुणोदय जाय मोनथावथाव दङ, बे साफ्रोम बिथांमोनखौ जों खोथा होयो BPF दोलोआ सरकार फैनायनि उनाव साफ्रोमबो जास्टिस मोनगोन आरो देग्लाय देश बासायनायनि नामाव साफ्रोमबो UPPL आरो साफ्रोमबो एबसुनि मावथि बिथांमोनाबो जाहाथे नांगोलाव भट होयो। मानोना बोरैबा जुदि एबसुनि बिजाथि जयन्त बसुमतारिया देरहालाङोब्ला जयन्त बसुमतारिया ना हिन्दी रोंगौ ना इंराजि रोंगौ, एबसुनिबो मान सन्मान थानाय नङा, UPPLनिबो मान सन्मान थानाय नङा, जोंनि BTCनिबो मान सन्मान थानाय नङा। ओंखायनो जों सासे गोरों गोरा मानगोनां खाम्फा बरगयारिनो जों भट होनांगोन आरो जोंनि रायजो राजाया साखाफारा जाखाबाय। 7 थारिखआव जों रंजा बाजा नांगोलनि सावगारियाव भट होनानै क'क्राझार लकसभा समस्तियाव BPFखौ देरहाहोनो थाखाय जोंनि रायजो राजाया सानजि खाफ्राबाय। दिनै UPPLआ IY न' थगायनाय आरो गुबुन गुबुन थगायनायाव बिथांमोना गोजो गोजो फैसा दङ। बिथांमोना हेलिकप्टार लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोबां इलेक्सन केम्पेनिं खालामनो फैदों, नाथाय जोंनि रायजो राजा बिथांमोना थाङा होनदों। मानोना हेलिकप्टार लाना फैनाय रायजो राजाया इलेक्सननि उनाव बिथांमोना गावबा गाव न'आव थांफिनगोन, रायजो राजाया बिथांमोनखौ लोगो मोननाय नङा। ओंखायनो जोंनि स्टार केम्पेनियारा जोंना मानगोनां हाग्रामा महिलारि सार, BTCआव हाग्रामा महिलारि सारखौ नायनो थाखाय लोब लोब फैयो, गारि भाराबो होनो नाङा, बिथांमोना गाव गावनो नायनो फैयो। मानोना मानगोनां हाग्रामा